हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। माने दायो जोङो शिलंनिफ्राय चेरापुन्जि थांगासिनो आरोना। जोङो थांबाय थानाय समावहाय सानफोराबो एसे दोबैबायमोन, बेनिखायनो पिकचारफोराबो बारा मोजां फायाखै। जोंथ' दायो जेबो जायगायाव बेरायहैला, डाइरेक्ट थांनानै जोङो हटेलाव थाहैनोसै आरो। हरबो जाबाय नालाय, हरावथ' आरो बेरायनोबो जाखाया नालाय। ओमफ्राय लामाफोराव मोजां मोजां बहाबा जायगाफोर दङ होननानै खोन्थालांदों आरो ड्राइभारा। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै। ओमफ्राय जोङो माबायदि जायगायावहाय थाहैयो बेखौबो दिन्थिलांनोसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो थांबाय थानाय समावहाय बेबायदि जायगाखौ मोनलांदों आरोना। बेखौ मबाइलाव बारा माबा बायदि नुवाखै आरोना, ग्रं ग्रं गोथौ बायदि नुवाखै, खिन्थु जोंनि मेगन नोजोरजों नायबा बिराद गोथौ ग्रं ग्रं ओरैबायदि गिथावना आरोना। बोरैबा खाथियाव थांबानो स्रिं स्रिं मोनलायलायो गोसोफोरानो। ओमफ्रायो गाहायफोराव ओइथिं नुनायफोरा न' दोंलायलायो आरो। ओमफ्राय नै जोङो थाङै थाङै बिराद गोजौआव सहैबाय। हनै बै उखुन्दै बायदि नुदोंना, बियो जोमै बिरनाय खाथियावनो सहैबाय आरोना। जोङो अख्रांसायाव बिरलांनाय बायदि मोनलायलायबाय गोसोफोरखौनो। ओमफ्राय नै थांगौमानि मोनाहैबाय। जों माबायदि जायगायावहाय थाहैगोन नायलांदो अब्लालाय आं उनथिं देखायलांबाय थानोसै। नै जों फै चेरापुन्जि टाउन मोनफैबाय। हर जाबाय नालाय लाइट जोंजोबबाय, नै मोजां नुला। सानाव मोनबा मोजां नुगौमोन आरो। गाबोन एसे देखायबावनोसै। ओमफ्रायो जोङो ससे थांबावनानै हटेल नागिरहैनोसै, हटेलावहाय थानोसै। दिनै जों माबायदि हटेलावहाय थागोन बेखौबो देखायनोसै आरो। नायलांबाय था लोगोफोर। हटेल नागिरनानै मोनफैबाय। बिराद गोजान मोनबाय आङो शिलंनिफ्राय चेरापुन्जिसिम। जेरानबा न' बायदिसो आरोना, थान्दा गैला न' जेबो। बेगालाय सोर लांखो? थुदो रुमखौ देखायहैनोसै एसे माबायदि। औ सैमाबो दंलायलायो नै लामायाव गेटआव सैमा दङ। मा होनांगोन इयाव? बियो मा जायगानिलै गिलु बालु? बबे? ओमफ्राय बियो बेखौ माबा खुगा सिङाव हाबनाय बायदि नुबाय आं। हा? बेखौ जि गिथावना नुदों आं। नायलाय बेखौ जि गिथावना नुदों खुगा सिङाव हाबनाय। नै गाबोन जों बेयावहाय थांगोन, इयावबो दा? इयावबो थांगोन। ओमफ्राय नै बेयावबो थांगोन आरो। लाइट होआखै आं। बेयावबो थांगोन। गाबोन देखायलांसै थांबोला। बेथ' पिकचारसो नालाय, पिकचारसो। दाना रुमखौ देखायहैनोसै एसे। थुदो माहा गैथारा नामा मानसि? खालि सिरिरिं। दिल्ली लागिसे बय। बेनो दा? रूम सर्विस बिल। नैबेनो जोंना उन्दुग्राया। ओहो मासि साफालै। बोरैबा उन्दुनोसो लुगैलायबाय नुनानै। साफाथार माथो न? बे जों सानैनि दा? ओमफ्राय नै बिथिं टिभि। र' माथो। ओमफ्राय नै बेयावहाय वाव बाथरुम। मोजाङानो।
nih Cherrapunjiनि moजाङानो आरोना दाना इसोरनि रुमखौ देखायहैनो होरो बिसोरनियालाय हबे ओमफ्राय नै बिसोरनिया माबा दा जमा उन्दुनांसिगोन नोंसोर दिनै नै बिसोरनिया बे वा बिसोरनिया मालाय खाम जाग्रा दोनदोंलै होआ जोंनाव गैया दां नै बिथिंजाय आयना बे बायबाय आयनाया नै गस्लाफोर दोनग्रा बिथिं मा दङ मा दं खिरखि मा नुहुरो ओमफ्राय बिसोरनि बाथरुम माने बेबायदि आरो साफायानो बिसोरनियाबो दरजा मारिबा जेबो जायाखै ना माखौबा बुंनो नोंसोरो मोनफैनायनि मुदाथ' जाला मेंनायजोंनो गासिबो मेंबाय सानसे बेरायबाय नालाय आंनि चार्जारनि माबाया खरावबा दाबो खबरनिया गारिनिया बे थांलांबाय माथाया माथाखौ नों लायदोंमोन नामा माथायाबो गारियाव दं गारिया बे गारिनि डिक्की बे चार्जाराव दिनै एसे माथा केबलखौ नों आं गारिखौ ग्लास मारामासिले ओमफ्राय जोंथ' रुमाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बिराद मेंबाय नालाय जिरायनानै लानोसै आरो ओमफ्राय आङो ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबथ'आ र' दा उनावहाय माबा माबि मा मोनजायो बेखौबो देखायलांबावनोसै दा मा होफैगोनथाय जोंनो एसे फ्रेस जानानै लाग्रोसै नायलांबाय था लोगोफोर जोंनो दा मा जानो होफायो बेखौबो आङो एसे देखायनोसै भिडिअनि गेजेरजों बिराद गोजांनाय मोनदों ओमफ्राय नैबे माबायावहाय गद्रेजाव मा दंथाय एसे खुलिनानै नायनि देलाय मथ' खुलिहैलाय मा दङ नायनि मा दोनदोंथाय जोंनोनो थाखाय दोनदों आरो ना मा दं नायनि जोमग्रा कम्बल बेल'सो न' ओमफ्राय बेफोरो जोंनिसो दा जोमग्राल'सो लोगोफोर जेबो गैया दोनदो नै जाग्राया जाया नायलाय इयाव नायलाय केमेरायाव खुरियाव होननाय बायदि एखौलाय जाग्रा होफैदों साजोन जाग्रा एलाय नुवाखै केमेरायाव iya नङा जोङो कफि लोंखांबाय कफि लोंखांनानै दसे उनावहायनो जोङो खामबो जाबाय खाम जाखांनानै बिराद मेंबाय नालाय मेंनायखाय आङो भिडिअ लायासै डाइरेक्ट उन्दुखाबाय आरोना नै हरावहाय बेबायदि खोमसि नुजोब्बाय आरो ओमफ्राय जोङो सोरांनानै डाइरेक्ट अखानायै लानोसै भिडिअखौ नै सोरांबायबो दुगैखां लोबखां देलायनानै नै जोङो रुमनिफ्राय ओंखारलांलायबाय मुथुआव नै आंनि बेगखौ लानानै होदों ओमफ्राय जों दायो गुबुन मोनसे जायगायाव बेरायनो थाङोसै गुबुन मोनसे जायगा माने बे जों थानाय रुम खाथियावनो इक' पार्क होननाय दङ आरो फिसा पार्क बेयावहाय मा दङ नायनोसै दे बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आंना दामानि ब्लगा बिराद शिलं जाथारदों जोङो शिलंआवहाय बिराद बेरायबाय नालाय बिनिखायनो ब्लगाबो शिलं जाबाय आरोना नै जों थानाय रुमा बे सिङावनोमोन आरो ओमफ्राय बबे मुथु इक' पार्कआ बै नुहुरनाया देखायबाय आङो हा आं सिनारिक्स देखायदों आंखौलाय बेसे नायबाय थानोब्रा न' लोगोफोर आंखौलाय बेसे नायनो
जायगाफोरखौसो नायनांगोन नै जायगाफोरा बिदि जोबोद समायना बेफोरबायदि न'आव थानो मोनबाला आं सानफ्रोमबो मिनि खुसि थाबाय थागौमोनहाय जायगाफोरानो हनै ओरैबायदि मोजां मोजां हाजोनि सेर सेरनो नै ओरैबायदि मोजां मालाय आथिंफ्रा फिल्मनि बायदि नुदों आरोना जों थानाय न'आ जाहानि न'आ बेयाव जानांगौमोन ओमफ्रायो मुथुलाहानि न'आ बै नुहुरनाया जानांगौमोन आरो होमबानिया बै बिल्डिंआव मुथुआ गाखोगौमोन ओमफ्राय बे बिल्डिंआव आं गाखोगौमोन ओमफ्राय नाहरलायबाय थागौमोन आरो जोङो फन रायलायनानै बेयाव जना नायनि एसे Kontra deh. Udah. नै जोङो माबायाव हाबफैलायबाय इक' पार्कआव मा मा दङ ओमफ्राय बबेथिं Parkso ile. Oiting nugan. फैलाबो Oiting nugan. गाहायाव Tuh. जायगाखौ देखाय आंखौलाय बेसे नायनो ऊपर से क्या दिखता है पहले? ओह वाव. हेलो लोगोफोर दायो जोङो चिरापुन्जिनि इक' पार्कआव दङ दा बे इक' पार्कनिफ्राय मोनसे भिउ पइन्ट दङ जायनिफ्राय माबाखौ नुहुरो बांलादेशनि माबाखौ नुहुरो जाहैबाय दा जों बेखौनो नायनो थाखाय फैगासिनो दा जों नुयोब्ला नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजानोसै जों दायो इक' पार्कनि भिउ पइन्टआव सफैबाय नायदो लोगोफोर जोबोद समायना नाथाय सान्दुङा उल्था जानायनि थाखाय मोजां नुवाबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दा बे भिउ पइन्टनिफ्राय जोङो बांलादेशनि दैखौ नुहुरो दा जोंनि केमेरायाव सान्दुङा उल्था जानायनि थाखाय नुवाबो जानो हागौ जों नुबाय आरो जोंनि मेगनजों दा बेनो नायदो लोगोफोर गारिखौ नै जोङो लामा ससेयावहाय लाखिलायबाय बेखिनि जायगायाव बिराद मोजां जायगा दङ आरोना फट' लाथावना ओमफ्राय एसे फट' लालांनो नागिरदों जोङो जायगा देखायनो दा बेयाव मा मा लिरसोदोंथाय नै साफायनाल' होबाय आं फरायलायला ओमफ्राय बै नुहुरनाय न' माबाया थिं ग्रिन कालारनिया बेफोर गासैबो हटेलनो आरो मानसिफोरा बेयावहाय फिल्म शुटिं ओरि खालामनो फैबोला बेफोराव थाफायोनो आरो जायगाया मोजांथारलै ओमफ्राय नै बिथिंबो बिराद मोजां जायगा दङ बिथिं गामि गोजा नै गारि फैदो न' ओइ बैयो मालै माबासो दं मानसिफोरा
नै बैयावहाय मानसि फग्रानो गोथैसालि गोथैबारि इसोर हे आफा बोराइ बाथौ गिलायलायलाङो आङो बिदि नुबाथाय नै नों लानो नागिरदों माथो लागोन आं जोङो इक' पार्कनिफ्राय ओंखारबोनानै गुबुन दाबसे जायगायावहाय बेरायनो थांगासिनोमोन ओमफ्राय थांबाय थानायावहाय लामा ससेयावनो नैबे जायगाखौ मोनहैबाय आरो ओमफ्राय मोनहैनानै मोजांथार नुनायखाय ओरैनो सर्ट भिडिअ लालाबायबाय बेथ' इक' पार्कनि नङामोन ओमफ्राय आंना ब्लगा बेखिनियावनो जोबथ'सिगोन दाना जायफोरा आंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव गोदान ब्लग लाबोलायनोसै गुबुन जायगानि आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय